सरकारनिफ्राय आबादारिफोरनि मुङाव फैनाय आलुनि जोलैखौ राननानै होनांगौनि दाबि दैखांदों। गरेसराव आबादारिनि मुङाव फैनाय आलुनि जोलैया आबादारिनिसिम सौफैयाखै। दैबानाजों खहा जानाय आबादारिफोरनि मुङाव फैनाय आलुनि जोलैखौ राननानै होआलासिनो सानैसो सुबुंफोरनो राननानै हरनायनि अजद सिखांदों। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि गरेसरनि सिङाव गुबुन गुबुन ओनसोलाव दैज्लां बोथोराव गोबां दैबाना सोमजिदोंमोन। बे समाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दैबानाजों आबाद खहा जानाय आबादारिफोरनो मेसें बोथोराव आबाद मावनो हानायनि राहा खालामना होगोन होननानै आबादारिफोरनो खोथा होदोंमोन। खोथा होनाय बायदि बावैसो सान सिगां दैबानाजों आबाद खहा जानाय आबादारिफोरनो सरकारा गासै 44 कुइन्टेल आलुनि जोलै हरदोंमोन। नाथाय साननो गोनां बाथ्रादि गरेसर एडिअ'आव आबादारिफोरनि मुङाव फैनाय आलुनि जोलैखौ आबादारिफोरनो राननानै होआलासिनो सानैसो सुबुंनोसो तामुलपुर आबाद मावख'निफ्राय रानना हरदों होननानै आबादारिफोरा अजद दैखांदों। যেহেতু 2 নম্বৰ বালাবাৰী ফ্লাড এৰিয়া, গতিকে আমি এতিয়া জানিব পাইছোঁ যে গড়েশ্বৰ VOW বালাবাৰীৰ চিটত যে আলুৰ বিধান আহিছে, কিন্তু সেইটো বিধান আলু বিধান কিন্তু আমি বালাবাৰী ফ্লাড এৰিয়া হিচাপে আমি পোৱা নাই। সেয়েহে গতিকে আমি যিহেতু যোৱা বানপানীত যিহেতু আমি ধান ৰুব পৰা নাই, গতিকে মাটিখিনি এনে চন পৰি আছে। গতিকে টানি অনুৰোধ কৰোঁ VOW ছাৰক, যিহেতু আমি বালাবাৰী চিটত এতিয়ালৈকে আমি আলু বিধান পোৱা নাই। जोंनि बालाबारि एरियायाव थांनाय नै साननैसोनि सिगाङाव दैज्लाङाव बेसेबा गिदिर दैबाना जाना थांबाय। सरकारनिसिम बेखौनो जनायनो सानो दे दा नै आलु बिदान फैदों ग्राम केम्प अफिसनिफ्राय। बे ग्राम केम्प अफिसनि आलु बिदानखौ जोंनि बालाबारि एरिया गोबां हाफोरा माइ गायनो हायाबासिनो खालि जाना थालांबाय। बेयाव आलु गायनो थाखाय जों दा सरकारा दा आलु बिदान हरदों होननाय खोनादों। बेफोर आलु बिदानखौ जाय जायगाथिं दैबानायानो जाया बेफोर जायगाथिं साथाम साब्रैसो मानसिया मा रखम लांनानै माबानो हागौ, बेनि थाखाय जों ग्राम केम्प अफिसाव बेबस्था लाना जागोन हाल्ला खालामनायनि, जाहाथे बिथांमोना दैबाना जानाय जायगाथिं रानना हरो। बेखौ नोंथांमोननिसिम अफिसनिसिम गुरै खावलायहरनाय जाबाय। बेसेबांसो कुइन्टेल दा आलुखौ खोनानाय मथे जों खोनानाय मथे 45 कुइन्टेल होननाय खोनादों। बिथां 45 कुइन्टेल आलुखौ साथाम मानसिया दैबाना जायैनि जायगानि मानसिफोरा मा रखम लांनो हागौ, बेखौ अफिसनिफ्राय जाहाथे नोजोर लायो, नङाबा बिथांमोननि सायाव जों अफिसखौ बाय आलु बिदानखौ जि साथामसो लांबाय नांदों, बेयो बिथां ग्राम केम्पनि माबाफोर आखाइ दं नामा? बिथां खोनानाय मथेथ' ग्राम केम्पनि सोरबा अफिसारफोर दं आखाइ दं होननाय खोनादों। बिथांमोना बे रखम खामानिखौ मावनाङा, जाहाथे मोजाङै जाय जायगाथिं दैबानाया जादों रानना हरनांगोन। खोनानाय मथे जों प्रमद बर' साराबो दैबाना समाव बुंदोंमोन दे दैबाना जानाय जायगायाव बेफोर रखमखौ जाहाथे बिधान अनसुंथाइ होगोन होनना खोनादोंमोन। दा नाथाय जेबो अनसुंथाइखौनो मोनाखै जों। आं बेखौनो बुंनोसै दा 3 नं बालाबारिनि आंनि मुङा जाबाय मनज रामसियारि। आं नै जोंनि रिजार्भ हायाव दैबाना ओनसोलनि मोनसे गोजौ हायाव दैबानाया फबजोबलांनाय, बेयाव जों खेथि मावबाय थायो। मानो होनब्ला जों थालिर एरि मावो, माइबा फान्थाव मावो, थास' मावदोंमोन, सोब दैया सेस खालामना होबाय। दा बिनि थाखायनो जों दा उपाय गैया जाना दङ। मानो होनब्ला मादो सोलिगोन मादो मागोन जाना दङ। जों खोनादों माने नङाबा सरकारनिफ्रायनो मा बिधान फैदोंनो बेसेबांबा कुइन्टेल 45 कुइन्टेल ना मा होननाय खोनादों। दा बेफोर बिधानखौ जों जुदि मोनोबा एसे एनै जोंबो मावनो हागौमोन। दा बे बिधानखौ जों फायदोसो होननाय खोनादों, खिन्थु दिनैयावलागै नुवाखै। सोरबा बेक्तिया नामा जब्द खालामना दोनदो होननाय खोनादों। मानो होनबा बे दैबाना गैयै जायगाथिं दोङि होननाय खोनादों, दैबाना थानायथिं मोनफैयाखै बुस्थुआ। बेनिखायनो जाय ग्राम केम्पआव बियो जाहाथे सालिजारि नायनानै जोंनि बे दैबाना ओनसोलाव लोमजानाय मानसिफोरनो मोजाङै जाहाथे बिधानखौ रानना होगोन होननानै जों आसा खालामो। बिथाङा मा हिसाबाव बिसोरनो हरदो जों बेखौ मिथियाखै। जाहाथे सरकाराबो नायगिदिंनांगोन एसे एसे। मानो होनब्ला महा दैबाना लोमदो, मुथिं मा खहा जादों, बेफोरखौ नायगिदिंनानै नायोब्ला जोंबो एसे गाहाम मोनगौमोन, गोजोननाय मोनगौमोन। मानो होनब्ला जों बहुद भुगिना दोङो बे दैबाना ओनसोलाव। जोंहा जेबो गैया उपाय। जों जि बाहाय मोनो बेबो जोंनिया दैबानादो फबजानानै जोंखौ थेर बेथेर खालामना होयो। लामानिबो थिरांथा गैया,
माबो गैया दैबानानि गेजेर गेजेर थाबायनाबाबो जों खेथिखौ मावफायो बे खोनाखौनो आं बुंनानै दिनै फोजोब आदसा आं मा बुंनो दैबानानि जागा आंनि नामा कमल नार्जारि जों थारमाने बे रिजार्भ हायावनो 3 नम्बर बालाबारिनि किसु जों हा लादोंमोन हा लाबा फान्थाव गायदोंमोन किसु फान्थावा माने बारा मोजांबो जायाखै थिग नेमनि जादों आरो दा दैबानाया किसु नस्थ' खालामना गालांबाय हाखौ दा ब्लेन हा दोङो जेनेबा बिधान सिधान कबाद आलुफोर फायोबा गायनो हागौमोन जे आलु फायदो होननाय खोनादो जे बे आलु बिधानखौ खासे बेक्तिया नामा खासे मानसिनो एकदम साप्लाय हरदोनो बेखौ जों मिथिनो मोनाखै दा बेफोरखौ जों जुदि मोननायब्ला जों बे जिथुबा फबनाय हा बेयाव गायनो हागौमोन आरो जों किसु जों बिधान सिधान बायनो हायाखै दा बेफोरावनो जों आलु बिधानखौ गायनो हागौमोन दा ई ग्राम सेबकआ जोंखौ थारमाने कुनु एख' माने माबा खालामाखै खा खबर लाफायाखै सिनायखोनो मोना नामा जोंखौ थारमाने सिनायखौनो मोनि रखम जादों होननायानो आरो दा तेनेकुवा जों दा बाय थब आलु बिधानखौ मोननायमोनब्ला किसु जों बे हायाव माने बाय खहा मोनगौमोन आरो जेनेबा दा बेखार दा हाया फबना दोङो दा जों बेखौ माने एवनानै दोननाय रखम जाबाय जों आबादारिफोरा बे बिधानखौ मोनाबासिनो सोरबा बेक्ति आबाद मावैयासो मोनदों होनना खोनादों बेसेबां थार बेसानथ' खोनादों दा आबाद मावनाया मोनहैयालाबासिनो सोरबा बेक्तियासो मोनदोनो जों बेखौ खोनानो मोनदों दा बे रखम मा रखम जाथावना बे सरकारा बाय सालिजेरै नायनांगौ खेथियकफोरखौ श्रमिकफोरखौ नायनांगौ नायनासो बेफोर बिधानखौ माने माबानांगौ रानना होनांगौ दा बेखौनो बुंनानै आं बुंनायखौ फोजोबबाय